दिनैनो थांथारनोसै होमबा। एसेबां गोबावजों फैदों आरो साननैसो थाबावबानो जायोना। मानोथो एसेबां हाखु दाखु थांनो थांनो जाथारखो बे समावबो। बोराय मानसि सिन्था गैया, उदां उदां बेराय बेराय जानांगौ बिहामजोफोरनि न'आवहाय। माखौथो थांनो थांनो जाथारबाय थाखो बे आफाया। आंबो न'आवनो थाथेरनाय जाया, मोजांबो रायलायनो मोनाखै, मोजां जाफानो मोनाखै ज'नो। साननैसो सुटि लादों आं नै दासो। नोंहा आरो बेयावनो थांनोसै। थांथ'नाङा आफा, दसे थाबाव, साननैसो थाबाव। रायलायनोनो मोनाखै सुखु दुखु। आफाखौलाय बुंगासिनोखा आं बे बाथ्राखौनो, एसेबां गोबावजों फैदों बोराय देहा, आरो माला फैबावगोन, आरो फैनोबो हागोन ना हाला, बे फैनायावनो फैनाय साननैसो थाबावखा होननानै बुंगासिनो आं आफाखौ, मानिथारखाया। जोंनाव साननैसो थाबावदो, बिनि उनावहाय आरामनो बेलेग बिहामजोफोरनियावबो लाना थांगोन होननानै बुंदों आङो। एसेबां गरमथार, थालांबावदोना आफा, साननैसो थालांबावदो। बे बोराय देहायावलाय आरो माथो मावहैगोन, माथो खालामहैगोन? बिहामजोफोरनियाव फिसालाफोरनियाव बेराय बेराय जायाबालाय माथो खालामबावगोन नोंलाय? थानोलाय गोसो आङो, थाबावनो गोसो, नाथाय नोंसोरनि न'खरनि अबस्थाफोरखौ नुनानै गोसोआनो जथारला माथो थानो। बिहामजोफोरानो सैया सैया एरा एरा खालामसोथारबाय ना, आं फैनायनिखायनोसो बिहामजोफोरा बिदि दावराव दावसि जाबाय थाखोना माखो गावसोरजों गावसोर। बेनिखायनो सानबाय आं, आं फैनानै जुदि न'खराव माबाफोर डिस्टार्ब मोनदोंब्ला आं न'आव थांनायानो मोजां जासिगोन होननानैहाय। आं थानाया नोंसोरनि थाखाय मोजां जागोन, नाथाय न'खरनि गासैबो एखे नङा, गासैबो गोजोना सुखुवा। थाया नङा थाखाबाय, सप्तासे थाखाबाय। आं थांनोसै दे। आं फैनायनिफ्रायनो माथो बिहामजोफोरा न' सिंनिफ्रायनो ओंखारासो जाजोब्बाय। सानदोंमोन आङो फिसाला बिहामजोनियाव थैजासिम थानोसै होननानैहाय, नाथाय आं थानो हानाय नंला। आइ बिहामजो, आं आरो फैनो हाबावगोन ना हाबावला, देहाफ्राबो रबलांसिनथारबाय। नोंसोरो आं थैयैनि सिगां खनसे जोंनि न'आव थांस्राय। जागोन दे आफा, मानो बिदि बुङो नोंलाय? दे जों थांगोन ना, नायहैगोन। दे आफा दे, नों जुदि थाथारनो हालाबालाय आङो फैसा एसे दैहरनोसै, न'आवनो मोजां थाहैबानो जाबाय, खस्थ' खामानि मावनाङा। बिहामजो आइ, फिसौफोरखौ आङो आंनि सेराव लाबो, थांनायनि सिगां फंनैसो बाथ्रा बुजायलांनि आङो होननानै नोंखौ एसेबां ब्रा ब्रा बुंबाय थाबाय, नोंलाय माथो फिसौफोरखौ आंनि सेराव लाबोआखैनो। बिसोरो दायो बिहामजो गोदान, न'खरखौ माबोरै दैदेनलांनांगौ, माबोरै सोलिलांनांगौ, बिहाव बिखुनजोखौ माबोरै सनमान होनांगौ, आं फंनैसो बुजायलांनो सानदोंमोन। माथो गावसोरजों गावसोर दुं दाखालसो जाबाय थानाय नुथारबाय आङो न'आवहाय। बेबायदिब्ला माबोरै जानांगौ बिहामजो? नों बुजायाखै नामा बिसोरखौ, फोरोङाखै नामा? मा आं साननैसो गैयियावनो दुं दाखाल जादों? मा खोनादों बेफोरखौ बिमा? नों आंनो माथो फंसेबो बाथ्रा खोन्थाया न'खरनि। ओइ बिफा, माथो होनबावनो आरो, गावसोरजों गावसोरनो माथो दुं दाखाल जालायबाय थायो। फिसा फिला खोथाफोरखौ आं नोंनो बोरै खोन्थाबाय थानो? खामानियाव बेस्थ' थानाय मानसि, खर'फ्रासो बोरैबा जागोन होननानै आं नोंनो खोन्थायाखैमोन। माबा नै बिफा, बिहामजो उन्दैया मा सानखो, जुदा जानो दावराव खालामगासिनो। हा, जुदा जानो लुबैदों, मानोथो स्रा स्रु खालामना होगाराखै? गोसो गैयैफोरखौ मानोथो बेबायदि हमथाना लाखिबाय थानांगौ जाखो? बेनिखायनोथ' गोसोफोरा दुं दाखाल न'खरफोराव खालामगासिनो आरो। जुदा जानो लुबैदों, फ्रिदम हगारनानै हो। जेब्ला गावसोर जुदा जागोन, गावसोरो गावसोरनि न'खरखौ दैदेननांगोन, अब्लासो मिथिगोन न'खर खुंनाया मा। नङा नङा नङा, बे बाथ्राया जानो हाया, माब्लाबाबो जानो हाथारा। आंनि फिसाला सानैखौ आंहा लानानै गोबां सिमां दङ। हिनजाव लागासिनो आंनि फिसालाफोरा आंनि अननायनिफ्राय गोजानाव थानांगौ नामा? ओहो ओहो, आं होआ, आं होआ, आं जुदा जाहोआ। दाबो मा बुजिदों बिसोरो? जेबो बुजियाखै बिसोरो। न'खर गंसेखौ माबोरै दैदेननांगौ, न'खरखौ माबोरै सलायलांनांगौ, मा बुजिदों बिसोरो? गथ' गोरलै बायदिसो बिसोरो दाबो। आं होआ जानो, आं होआ। उन्दैनिफ्राय एसेबां खस्थ' गिदिर गोलाव खालामबोबाय, अनसि अनसि फेदेरबोबाय, दायो आङो बोरै आलादा खालामनांगौ? बिमा, नों मानो बानजायाखै? आं होआ जुदा जानो। हा बिफा, सेंग्रा देरबाय, हिनजाव लाबाय, न'खर दाबाय, दालाय आरो जोङो बोरैथ' हमथाना लाखिबाय थानो हानो? मालाय गावसोरनो डिसिसन लाबायबा। दाबो जों फिसौ सासे मोनाखै, फिसौ सासे मोनैयावनो न'खर जुदा जानोसै। मा साननांगौ आंनि लोगोफोरा? मा बुंनांगौ गामिनि मानसिफोरा? हो, बिहाव बिखुनजोआनो गाज्रि, बिहाव बिखुनजोआनो अना, बेफोरबायदि खोथा ओंखारगोन ना ओंखारा? मानो दानो जुदा जानांगौ? हाबा गोदान जागोदान जागोदानफ्रानो मानो जुदा न'खर खुंनांगौ? खोथा ओंखारगोन ना ओंखारा बिमा? नों मानो एसेबो सानाखै? बुंदों आं बुंनायालाय, बुजायदोंबो, मानियाब्ला आरो। बाबा, मेलेमजों सानखानाय गोसो जाखानायखौ नों मानो हमथानानै लाखिबाय थानो सानखो? नों जेसेबांनो हमथानानै लाखिबाय थागोन, बेसेबांनो बिसोरो न'खराव दावराव, गोसोफ्रा गाज्रि जालांबाय थागोन। बिमा बिफानि सायाव थाइसे फैसा खरसा खालामनाङै आलो आलो जानायखायनो मिथियाखै बिसोरो, बुजियाखै संसार खुंनाया दे बेसेबां खस्थ'।। गावसोर जेब्ला गावसोरनि थाखा फैसाजों बायनानै संसार खुंनो गोनां जागोन, जानो गोनां जागोन, अब्लासो बुजिगोन बिसोरो। नङा आफा, आं माब्लाबा बेबायदि जाहोआ। आंनि फिसाला नायल' जाल' सानैल', आंहा बिसोरखौ लानानै गोबां सिमां दङ। बिमा, लिंहर फिसालाया, लिंहर, बुजायनि आं बुंनि। हरैलाय फिसालाया फैखाबाय, लिंहरलायनो गोनां नङा। आं बुंखाबाय बिफा, बुंनांगौखौ बुंखाजोबखाबाय आङो। नों बुंदो एबारे, नों बुजायदो, हायो हाया बे नोंनिसै। बाबा, बहाबा थांनो ओंखारदों नामा? आफा, लामाथिं दसे थाबायहैनो सानदों आङो। थां, थांनो हागोन फिसा, नाथाय आं नोंजों फंनैसो बाथ्रा रायज्लायनो सानदों। दे जिरायलाय, नोंबौनि खाथियाव जिराय। मा खोथा आफा? मा खोथा बुंनो नागिरदों नोङो? फिसा, माथो जुदा जानायनि खोथा नोम्मानि सिगाङाव बुंबाय थादोंनो। मा साननानै दानो जुदा जानो सानखो नोंसोरो? बिमा बिफानि अननाया थोआखै नामा? बिमा बिफानि न'आव थानाया गोजोनाखै नामा? थाइसे फैसा खरसा खालामनाङा, बिफायानो जाहोगासिनो। मा दिखार नांनायनि, मा अभाब जानायनि थांनो नागिरखो नोंसोरो? आं बुंदों, नोंसोरो रावबो जुदा जानो मोना। आफा, आंथ' जुदा जानो होननानै बुङाखैना, आरो आं आइनि सिगाङावबो आं जायाखौनो बुंखादों। आफा, आं जानो होननानै सानाखै, सासेयासो जानो जानो होननानै दावराव खालामबाय थादों। बेखौथ' नोङो बुजायनो हानांगौना, बेखौ नोङो मानो बुङाखै? आं बुंखादों आफा, आं थाङा, आं आइ आफानिफ्राय माब्लाबाबो गोजान जाया होननानै बुंदों। बे मानिबा मानिबाय, मानियाबा थाबाय आफा, आं जाया। फिसौ, नोंनि बुजिनाया थिगानो। मा बैसो जादों नोङो दायो बिमा बिफानिफ्राय गोजानाव जाहैनो? बिमा बिफाया दुखु खस्थ' खालामनानैब्लाबो नोंसोरखौ आलो आलो जाहैदों, मानोथो जुदा जानो गोनां? जुदा जानाङा फिसौ, नों थिगखौनो बुजिदों दे, नोंनि साननाया मोजां। नों नोंनि बिसिखौ मोजां बुजायोब्ला, बुंबायबायोब्ला मानिबायनोबो हागौ, बुंनानै नायबाव मोजांनो। मा होनदों? मा होनदों? रुम सिङाव थानानै गासै बाथ्राखौ खोनासंगासिनोखा आङो, खोनाजोबदों आङो। ओइ बोराय, नों बे बाथ्राखौ बुंनोसो नों बे न'निफ्राय दाबो थाङाखै नामा? जोंनि न'खर, जोंनि संसार, जों जेखि खालामा नोंलाय बेयाव फैदेरनानै बुंस'नो मा गोनांथि दङ? बिहामजो, मा बुंनाय जादों बेफोरो? मा बोराय? सोरखौ बोराय नुखो नोङो? गावनि बिहाव बिखुनजो थासान्दियाव बेबायदि आखल गोरा गोरा बाथ्रा बुंनो? समा बुंनोबो गोनां जायो आफा। आं रुम सिङाव थानानै दहायनिफ्राय खोनासंनानैसो दङ। आं धर्ज'जोंसो दंबाय थायो, नाथाय आं दायो सिरि थाला। नोंसोरो मा बुंनो सानदों, मा खालामनो सानदों? जोंखौ जुदा जाहोआ, खानानै दोनोब्लाबो नोंसोरो जोंखौ हाला। आं अलंबाखौ लानानै जुदा जानोसै। आङो हाला, आङो बे न'आव थाफाजाबनो। बिहामजो बिहावजों बिदि उल्था उल्था नांलायो नामा? जागोनथाय जागोन, आरो एसेबां बिदि रागा खरा दिन्थिनांगौ नामा? जों नोंसोरखौ जाहोआ ना बुङाखैना, जों सावरायदोंसो दा। दायो आंनि सिगाङाव जाहोआ होननानै बुंफ्लाबा जागोन नामा? आंहा खोमा गैया नामा? खोनागासिनो आङो दहायनिफ्रायनो। नोंसोर दायो बुंफ्लाबा आं मानिगोन सानदों नामा? फिसालाखौखि सोरबा थैजासिम लोगो मोनो नामा? थैजासिम मोननो लुबैदोंबालाय आंखौलाय माथो बिनि बिसि खालामनानै लाबोखो? आयदै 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 आयै, बहा थांजोबखो मानसिफोरा? आयदै आयदै आयदै। ओइ बिमा, हनै बिहामजो सासेया माबा आइदै उइदै जागासिनो, खोनासंलाय। आयदै आयदै, ए बिहामजोआसो माबाफोर जाबायदां। थौलाय, थौ थौ बिफा, थौ थौ थौ, आफा फैलाय। आयदै आयदै, उदै साखांबाय आंखौ। आयदै, बहा थांजोबखो न'खरनि मानसिफोरा? आयै आयदै। बिहामजो, बिहामजो, मा जाखो, मा जाखो? बिमा, मा जादों बिहामजोआ? आइ आइ, मा जादों? उदै सादों नामा? औ आफा, आयै, आं गसंनानै थानो हाला। आयै, सम सफैबायदां। आयदै, उदै साजोब्बाय। आयै, आंखौ लांदो हस्पिटालाव गोख्रैनो। बाबा बाबा, 108 लिंहर, 108, जल्दि जल्दि। हेलौ, 108। दे बाबा, गोख्रै गोख्रै थां थां, लामायाव नेना थायो, थां। आयै आयदै, साजोब्बाय, आयै, साजोब्बाय। र' बिहामजो र', धर्ज हम, धर्ज हम, गासैबो थिग जाजोबगोन बिफा। गोख्रै लाना थांदो फिसौखौ, गोख्रै लाना थांदो, माखौथो नायबाय थाखो? हनै हनै गारिया सफैबायदां, फैदो फैदो बिमा, फैदो, हमदो हमदो, हमनानै फैदो। ओइ उरला पुथुरा सेनेलि फेमिलिफोर, खाफालनि लिरनाय स्ट'रिखौ नायग्रा नोंथांमोन, जोंहा न'खराव सोरांसि बिहामजोहा मोजां खबर सफैसिगोन। नायग्रा नोंथांमोननोलाय सोरनो मा नांगौ? सोरांस्रिनि फिसाखौ सोर मा लुबैदों? राजा ना रानि, गायग्रा ना हालेवग्रा? दे बुंहर नोंसोरो कमेन्टआव दे। आं हले रानिसो लुबैदोंहाय फिसौ, माइ गायग्रा। नै आंहा डाइलग होयै होयैनो देरिसो जालायलांबाय, बिहामजोखौनो बावलायलांबाय। दे लोगोफोर, नोंसोरो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे, सोरनो मा नांगौ, रानि नांगौ ना राजा नांगौ। आरो लोगोसे जोंहा आलासि गोदान फैनो गोनांनि थाखाय प्लिज नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो दे। दे दे, नोंथांमोना नायलांबाय थादो। दानि जुगावहाय बेहाव होननानैबो बेहावखौ बांद्राय गिग्रा जानो नांलाहाय। बेहाव बिखुनजोखौनो बांद्राय गियो नामा? गिबाथाय जेबो जाया। एसेबां खमजुरि बिहामजो सानदों नामाहाय आंखौलाय? बिहाव बिखुनजोखौनो गिनानै थोर थोर मावगोन बायदि मोनदों नामा आंखौ बिसोरो? गिया माथो आङो। आंनि खोथाया आद्रासो जाना थाबलायबाय दा। जुदा जानायनि खोथाखौ ओंखारहांदोंसोमोन, बुंनोसो नागिरदोंमोन आङो। नांलायला नांलायलि खालामनानैबाबो जेरैबाबो जाथारनो सानदोंमोन आङो। सासेया मा जाब्रबखो, आइदै उइदै जाहोब्रबलायबाय। जेथ' होनबा बेनि थाखायनो जाजोबदों आङो। जेथ' जादों बेनो, जेथ' खालामदों बेनो। माबा मोनसे खालामनो सानबाबो बेनो माबा माबि जाफ्ला जाफ्लि, माबा मोनसे प्लान लाब्लाबो बेनो गासिखौबो बरबाद खालामनानै होजोबो। दिनैबो एसेबां मोजां प्लान जाबायमोन, गैला, बेनो उदै साफ्ला साफ्लिनो। आसुरिसो बे आलासियाबो फैनाया जोंनि न'खरनि खोथाखौसो बिदि एरै एरै थुयै थुयै होबाय थादों आरो बेनिखायनो दाबो थांनो रोङा। आदसा दे, बोरायनि खोथाखौ दोनथ'नि। ओमफ्राय सोरांस्रियालाय फिसासो जानोसै ना मासो? आइदै उइदै होनाय लोगो लोगो गासिबो फाटा फाटि खालामबायदि, आंनि खोथाखौ रावबो गुरुत्तखौनो होआसै। आरो बेफोरबायदि चान्सखौलाय माला मोनबावगोन जाखो? जुदा जानायनि, न'खराव गुबुन खालामनायनि बाथ्राखौ आरो माला मा खालामनानै रायलायबावनांगौ जाखो? बे खोथाखौ देरनबावनो थाखायनो आरो न'खराव नांलायनायसो लाबोबावनांगोन। नांलायबासो बेफोर खोथायाथ' ओंखारखागोन। मोजां समावथ' बेफोर खोथाया ओंखारनाय नंखाया नङा। न'खरावथ' दायो रावबो सासेबो गैखाया। आं बे समावनो मोनसे आइडिया खालामना दोनखोमानांसिगौ। न'आवहाय, न'खरावहाय सोरांस्रिनि फिसा जुदि फैमारोबाथ' न'खरनि बाथ्राया हालोदा बेलेग जाथारसिगोन। हिनजावसा जाबाथ' बोरैबा बायचान्सनो सना रुफा गासिखौबो आइया बेनोसो होजोबखागोन गथ'नो। बेनिखायनो आङो सिगाङावनो सना रुफा जेसेबां जि दङ गासैखौबो खावनानै लाखाजोबखानोसै, नङाबा आं मोननाय नंथारला। साबिखौबा बहा गालांदों, बहा दोनदों? दा साबिखौबा आं बहा नागिरनानै मोनगोन दे? हा, बेलाय मा न'खरनि साबिनि खोथा रायलायबाय थाखो? आंखौ नुवाखै बियो, खोनासंना लाखोमाजोबनोसै आङो। निस्सय माबा मोनसेसो खालामनो नागिरखादों बे न'आवहाय गरबर आरोबाव। सना रुफाखौ खावजोबनोसै। खावनानै आं बेयाव दोननो हानाय नङा। बेयाव दोनोबा बोरैबा बायचान्स मोनोबा खोथाया गाज्रि जाथारगोन। आं सना रुफाखौ लानानै न'आवनो थांनोसै आङो। आया, माथो बेलाय आयंनि सनाफोरखौसो खावनो नागिरदोंलै। ए, जानाय नङालै, जानाय नङा। नायखोमानांगोन आङो, फट' थिखांना लाखोमागोन आं बेखौ। ए, माबायदिब्रा बेलाय? न'खराव रावबो गैयियावहाय जाद जाद खालामग्रा माथो बेलाय। दिनैसिम आङो बे न'खराव मा मावदों, मा मावा, मा खालामदों, मा खालामबोआ, एसेबां प्लान खालामबाय, मोनसेबो प्लानानो जाफुङा माथो। ना आंहा ग्रह'आनो मिलाया? सोरांस्रिनि उदैनि फिसाखौ बुथारनो नागिरबाय, बेबो जाफुङासै। नै जन्मसो मोनलाय लांसिगोन। आया, मा जाबावगोन दाथ'? सोरांस्रिनि फिसा फैयोबा गासिबो अननाया आरो बेसोरनि फारसेसो बांसिन थांगोन। आंनि सायावथ' अननाया गैखाला गैखाला, गैयैसिनसो जाथारबावसिगोन माथो। जियानो जाया, सना रुफाखौल' मोनग्रोथों, आङो खावहैनोसै। आङो साबि मोनाबाबो देखावला देखावलि खालामनानै आं दिनैनो लुथिजोबथारनांसिगोन रावबो गैयावनो। बिदि चान्सखौ आरो गले गले मोनबाय थाया।